आं थाजासिम आरो बिपिएफ हान्जाया थाजासिम खुनु दिन रायजो मोना, रायजो जाया। अब्लाथ' बिपिएफ हान्जाखौ जों बिदायसो होनांगोन, बिथांखौ बिदाय होनांगोन। मानो दिनैनि तारिखाव जोंनो मा नांगौ रायजोफोर? एक नाम्बाराव बिपिएफ नांगोन ना रायजो नांगौ? एक नाम्बाराव मा नांगौ? रायजो नांगौ बर'फोरनो। दा बिनि थाखाय बिपिएफनि बाखि दैदेनगिरिफ्रा खिन्थु दायनिगिरि नङा रायजोफोर। बिथांमोनखौ जोङो अनो, बिथांमोनखौ जों बजबो। बाखि दैदेनगिरिफ्रा दायनिगिरि नङा। बिथाङासो हारसिंनो बिराद अहंकार, दादागिरि, ओरैबायदि खोथाफोर बुंनाया बिराद, माने रावबो बिनि सायाव गैला। नाथाय आइ आफा रायजो राजाया अननायखायसो बिथाङा सिफ जादों। बे दैबारगाव समस्थियाव गुबुन हारिनि मानसिफोर नङाबा थांनाय खेबसेयाव जोंहा बुद्धदेब मोसाहारिजोंनो जेनबायमोन बियो थांनाय खेबसेयाव। ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों, देबारगाव समस्थियाव फैगौ बिटिसि इलेकसनाव मोनफ्रोमबो गामिनिफ्राय सासे हौवा आरो सासे हिनजावा नमिनेसन होनांगोन सिफ जानो थाखाय। देबारगावनिफ्राय बयबो होनांगोन नमिनेसन। नोंथांमोना नुवाखै होनबा नरेन्द्र मदिनि जायगायाव बेनारसआव 150 जन आबादारिफ्रा नमिनेसन होदों। आबादारिफ्रा सिफा मानो सासेल' जानांगोन? देबारगाव समस्थिनि बयबो सिफ जानांगोन। ओंखायनो बयबो नमिनेसन होनांगोन। दा रायजोफोर, बिथांनि बायदि गाज्रि खोथाफोरखौ आं बुंनो हाया। बिथाङा बुंदों, आंलायनो दालाल, जाथिखौ फानबाय, साल दंफांफोरखौबो फानजोब्बाय। बे साल दंफां फानग्राया सोर? नोंनिनो सोरबा साल दंफांथ' नङा, बे दंफां दानना जाग्राफ्रा अदालगुरियावबो दङ 2-3 हाजारसो, बेजोंबो दङ दुमबाजार बबेबा बबेबाजों हरसिया मैसो गारि नारनानै, थेला नारनानै दंफां दाननो थाङो हाग्रायाव, आरो जि एसे फैसा मोनबोयो बेजों न'खर सालायो। जों बुंबाय, दंफां दाननो नाङा, दंफां दाननो नाङा होननानै बुंबाय। जौ फाननाङा होननानै बुंबाय। मानो जौ फाननो? जौ फाननाङा। जोंनि आइजोफ्रा मानो दंफां दाननो? दंफां दाननो थांनाङा, गुबुन खामानि माव। नाथाय खामानिनि राहा लामाखौथ' सोरबा बानायना होनांगोन ना रायजोफोर। दंफां दाननायखौ दिनै रायदों, दाय होदों, एबसुखौ, एनडिपिखौ दाय होदों। नाथाय बिथाङा सासे सिफ जानानै बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव, गोरिब गुन्द्रा, हावरिया खावरिया मावरिया, बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै? साख्रि हो, बेफार फालांगि खालामना जानो फैसा हो। गावहा न' बाङा लुना लानो हानायखाय, कौटि कौटि थाखा खामायनायखाय बयहाबो उदैया बुंबाय होननानै सानबाय बियो। बै कृष्ण दामदर बिप्रनि सल' बायदि जानानै गोरखावना होनाय लोगो लोगो बयहाबो उदै बुंबायनाय बायदि। बेथ' नङाना रायजोफोर। दा दिनै बिथाङा आंखौ रायनो हानाय, आंहा सिखाव, बेबायदि सिखाव दाखाय दालालि खालामनायनि खुनु गोनांथि गैया रायजोफोर, खुनु गोनांथि गैया आंहा। आंहा बिनि बायदि माहाजोन जानायनिबो खुनु सिमां गैया, एमएलए एमपि जानायनिबो सिमां गैया। रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोनदों आरो बेखौनो आं लादों। रायजो बिनानै रोजा रोजा सुबुङा थैबाय, उन्दै समनिफ्रायनो नुबोदों। आरो बिथाङाबो जाय आफादखौ दैदेनदों बिएलटि, मोनसे समाव बे बिएलटियाबो आलादा रायजोखौनो बिदोंमोन। अब्ला बै समाव बिफ्लादोंसोमोन नामा? दिनै जोंखौ बुंदों बिथाङा, जोंलायनो बिफ्लादोंसो, नाटक खालामदोंसो, बियाखैनो। नोंथाङा मा खालामदों? गाव बिनानै मालायखौ बुंनाया जुदा। गावाथ' बिगुबै बियाखै, आरो 110 खोन्दो रायजो जाया होनग्रायाथ' गावनो, गुबुन हारिया बुङाखै। दिनै नायदो रायजोफोर, हिरा सरनियाया जाय एमपि अ बर'नि, बिथाङा बुंदों, आं थाजासे बड'लेण्ड जाया। आरो हाग्रामायाबो बुंदों, आं थाजासे बड'लेण्ड जाया। एखे मोनसे फैसानिनो मोननै बिखुं। दा नंखायनो हिरा सरनिया अ बर'बा हाग्रामाया बर'यैनो अ बर' जाफैबाय। बियो दिनै बर'यैनो अ बर', बेखौ खिन्थु सिनायनांगोन रायजोफोर। दा नंखायनो रायजोफोर, जोंनि सोमावसारनाया सोलिबाय थादों आरो सोलिबाय थागोन। सरकारजों सावरायनाया सोलिबाय थादों आरो सोलिबाय थागोन। दाख्लै बावै हरखाबनो न'खर मन्त्रिया लिंहरनानै रायलायबाय। बेखौ नुनानै बिथांमोना गोजांदों, राजखान्थिया बिसोरजोंसो माबा जाबाय नामा सिङाव बिजेपियालाय होननानै। रायजोफोर, जोंहा सिं सा बेबायदि जेबो गैया। जाय बर'नि जेंना, जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन, जों बिसोरजोंनो थागोन। जाय जोंनि जेंनाखौ सुस्राङा, जोङो बिसोरखौनो सुथुर लागोन। बे बर'आनो जाथों, हारसायानो जाथों, जोंहा जेंनाया सुस्रांजानांगोन। दा नंखायनो रायजोफोर, दिनै बेसेबांबा खस्थ' मोननांबाय, पुलिस मिलिटारिजों बुख्रेब जाबाय, सोरनिबा न'आव दाबो बेंगुरा जानानै दङ। बावनो मोना रायजोफोर, खामानिया जोबजासे मावनांगोन। दिनै जोंनिनो सासे जोहोलावा सासेल' नङा, सा 9 थैजासे जेल जासिगोन। सोरनि थाखाय? जोंनि थाखाय। जोंहा बिसोरखौ बासायनांगोन। दिनै गोबां सेंग्राफ्रा जेलाव दङ, गोबां सेंग्राफ्रा हाग्रायाव दङ। सावरायनाया जेरैबायदि दावखोनांगौ दावखोआखै। जों नाजाबाय थादों, राजा लामायाव सोमावसारदों। ओरै गामियाव नायदो, गोरिब गुन्द्रा न' बां मोजां गैया, बर'फ्रा अबस्थाया गाज्रि। बे हानि फिसा जुगे जुगे रायजो जाबाय। लिडाराफ्रा मालाय नङा, एमएलए आ जोंनि, एमपि आ जोंनि, मन्त्रिया जोंनि, इएम आ जोंनि, एमसिएलए आ जोंनि, गासैबो जोंनि। बिनि उनाव मानो बर' फिसाफ्रा दिनै एसेबां गाज्रि अबस्थायाव थानांगोन? बिनि दायनिगिरिया सोर? जाय 15 बोसोर सरखार सालायनानै साख्रि बाख्रि होआखिसै, बिथांमोनानो बिनि दायनिगिरि। दा बिनिखायनो रायजोफोर, साबधान जा। बिथांमोना दिनै मेल मिटिं बारा खालामाखै, नेगासिनो दङ। इलेकसननि 3 सिगाङावलायनो सेल्फ हेल्प ग्रुपनो थाखा राननानै होगोन। आइजोफ्रा साबधान खिन्थु, बिमाफ्रा, जोंहा बिमाफ्रा साबधान, जोंहा बिब'फ्रा। बड'लेण्ड आन्दलनाव हौवाफ्रा माबा मावदोंबा खिन्थु बिनिख्रुइ समान समान मावफाग्राया आइजोफोर आरो आइजोफ्रा खिन्थु बेखौ मिथिनानै लाखा। ओंखायनो गाबोन जेंनाया सुस्रांजानांगौबा ग्रुपनो होनाय नङा, बियो भारत सरकारनिसो मोनखानांगौ। सेल्फ हेल्प ग्रुपआ, भारत सरकारा बुंदों 1 लाख 1 लाख सेल्फ हेल्प ग्रुपनो लन होनांगौ, बिनिनो 25,000खौ साबसिडि मोनगोन। दा बैखौ लाना फैनानै गावनि होननानै रानदों। हा हुवा जानांगौमोन मालाबानो, हा हुखौ मावनानै होआखिसै। इलेकसन फैबाल' फ्रमा रानो, हा हु मोनगोन, हा हु मोनगोन। बे गोदान खोथा नङा। ओंखायनो रायजोफोर साबधान जादो। आरो क'क्राझारनिनो उरखाव गोरा ब्रह्म, जाय उरखाव गोरा ब्रह्मआ जागायजेननायनिफ्राय दासिम हारिनि थाखायनो गसंनानै दङ, खुनु दिन लोर सोर जायाखै। नोंथांमोना बयबो दा थांनायाव नायलां, बै पेट्रल पाम्प खाथियाव उरखाव गोरा ब्रह्मनि न' दङ। बेबायदि बिसोरनि भिसिडिसिनि चेयारमेन न'आबो बेबायदि नंला। बेखौनो लानानै बिसोरो मा खालामो? उरखाव गोरा ब्रह्मखौ बायदिसिना गाज्रि गाज्रि बुङो। रायजोजों थानायखाय, रायजोनि खामानि मावनायखाय, थाखा जायैखाय, रायजोनि जेंनायाव गसंफानायखाय दिनै उरखाव ब्रह्मआ गाज्रि जाबाय, माने मोजां गाज्रि जाबाय। जायफोरा गावसोरा माने सोमावसारनायनि मुङाव दिनै राजा मन्त्रि जानानै crore crore थाखा खामायबाय, आइ आफानो जेबो मावना होआखिसै, बिसोरा बिराद मोजां जाबाय। दा बेखौ बुंनायखाय गाबोननिफ्राय आंखौ दोखो दोखो रायलायसिगोन। जेबो खोथा गैया रायजोफोर, आंखौ रायनाय माने बोर सारस्रिनायसो। आं बिथांमोननि बायदि बिराद लेखा गोरों धोनि थिं बांला बिल्डिं थानाय न'खराव रुफानि सामस अरनानै जोनोम जानाय गथ' मानसि नङा। आङो सबसे गोरिब गुन्द्रानि न'खराव जोनोम जानाय। ओंखायनो जेसेबां राय रायथों, आं बेखौ बोर बायदिसो लायो। हाग्रामा बायदिनो रायजानो मोननायाथ' आंनि खाफालनि खोथाबावसो बियो, सासे इसिबां गिदिर मानसिजों। दा नंखायनो रायजोफोर, बयबो ओंखारबोबाय, खौसे जादो। दिनै मोजाङै मोजां नमिनेसन होनानै न'आव थांनानै गाबोननिफ्राय जि साफा सानै जोंहा बिदा फंबायफोर बिपिएफ खालामदों, पार्टिया बिपिएफआनो खालामदों बुंनांगौ गैया, नाथाय बर'नि भटआ गावस्रानो मोना। एबार 90% जेरैखि जाया ज' जानानै उरखाव गोरा ब्रह्मनो भट होनानै, गुबुन हारियाबो फैखाबाय, खिन्थु गुबुन हारियाबो लोब लोब फैबाय एबार। जोंसो लिंहराखै। नैबे मिटिङाव गारि गुरा होनो बारा फैसा गैया नालाय, जोंहा बिथांमोना फैनो हायाखै, नाथाय लोब लोब ओंखारखाबाय। देरहानाया सिउरसै आरो जै देरहाबाय, जोंनि जेंना सुस्रांनाया 50% सिगाङाव थांबाय। जै देरहाबाय, 50% सिगाङाव थांबाय। दा नंखायनो रायजोफोर, आं नोंथांमोनखौ खावलायबाय जे बयबो खौसे जादो, आवगायलांनोसै। आं बेखिनिखौनो बुंबाय। आरो नमिनेसन होनो थांनायाव बयबो हौवा हिनजाव डिसिप्लिनजों थांनांगोन जोङो। आरो रंजा बाजा दै, रावबो दुखु लानाङा, प्रेसार लानाङा, रागा जोंनाङा। जाय रागा जोङो, बांद्राय हिंसा जायो, बांद्राय प्रेसार लायो, बे मानसिया मुलुगाव मोजां खामानि मावनो हाया। ओंखायनो जोंहा हाग्रामा सारा एनि टाइम रागा जोंबाय थायो नालाय, हिंसा जाबाय थायो, गावनि लोगोफोरखौबो माबा माबि खालामोनो रागा जोङोबा। दा नंखायनो मोजां खामानि मावनो हायाखै। दा ओंखायनो जोङो रायजोफ्रा रागा जोंनाङा, आंबो रागा जोङा। दा बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनोबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।